बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जों बे थाखोआव गोदान मोनसे चेप्टार जागायनो लादों। बे जाबाय जौगानाय समानथाइ। बे जाबाय खोन्दो 4नि चेप्टार 4नि आरो बेनि जोङो सोंथि बिदां 4.1 खौ जागायगोन। आरो बेखौ जागायनायनि सिगांनो जों मोनसे खोथा मिथिनांगोन जे जौगानाय समानथायालाय मा। दा जौगानाय समानथाइ माने ओरैबायदि जौगानाय समानथाइ। दा जौगानाय समानथाइ बेफोरबायदि जे जौगानाय समानथाया ओरैबायदि समानथाइ जाय समानथाइनि देरसिन डिग्रिथ' नङा, देरसिन पावार आरो देरसिन पावारखौ मा होनो डिग्रि होनो। थामहिनबा जाय समानथाइनि डिग्रिया 2 जायो बेखौनो जों जौगानाय समानथाइ होननानै बुङो। आरो जौगानाय समानथाइनि जिथु गुबै महर, बेनि गुबै महरा माबायदि? बे जाबाय ax² प्लास bx प्लास c इज इक्वल्स टु 0। जेराव এই যে x दङ ना, एक्सफोरखौ मा होनो सोलायस्लु होननानै बुङो। आरो बै सोलायस्लुफोरनि जिथु पावार, बै पावारखौ नायो जों। बे पावारा जुदि देरसिन पावारा 2 जायोब्ला, दा जेनेबा नैबे एक्सनि पावारा जेबो गैया माने 1, नैबे एक्सनि पावारा मा दङ 2 दं, अब्लाथाय सोर देरसिन? 2आ देरसिन 1निख्रुइ। बेनिखायनो इ मोनसे समानथायाव सोलायस्लुनि देरसिन पावारा मा 2, थामहिनबा बेनि डिग्रिया 2। नैबे समानथाइनि डिग्रिया 2 आरो जाय समानथाइनि डिग्रिया 2 जायो बेखौनो मा होनो जौगानाय समानथाइ होननानै जों बुङो आरो। अब्लाथाय दायो मोनसे जौगानाय समानथाइनि गुबै महर। दा जौगानाय समानथाइनि खायसे आङो एग्जाम्पल होदो। जेनेबा 3x² प्लास 5x प्लास 8 इक्वल्स टु 0। इ मोनसे मा? मोनसे जौगानाय समानथाइ। मानो जौगानाय समानथाइ? बेयाव नाय सोलायस्लु मा दं? सोलायस्लुआ नैबे x दङ ना, आरो एक्सनि देरसिन पावारा मा दं? इयाव जेबो गैया माने 1 आरो इना बेसे 2, अब्ला सोर देरसिन? नै 2आ देरसिन ना? नै 2आ देरसिन माने डिग्रिया 2। नैबे समानथाइनि डिग्रिया 2 आरो डिग्रिया 2 जानाय लोगो लोगो इयो मोनसे जौगानाय समानथाइ जाबाय आरो। थिग बिदिनो खायसे ओरैबो थानो हागौ, जेनेबा -2x² प्लास 7x प्लास 3 इक्वल्स टु 0 इदिबो जानो हागौ। अब्लाबो बियो मा जागोन? बेबो मोनसे जौगानाय समानथाइ। मानो होनबाथाय इयाव जाय सोलायस्लुआ जेनेबा x दं इयाव, आरो सोलायस्लुफोरनि मादाव देरसिन पावारा मा? नैबे 2। अब्लाथाय मा? मोनसे जौगानाय समानथाइ। थिग बिदिनो ओरैबो जानो हागौ मालाबा 7x² माइनास 13x प्लास 1 इक्वल्स टु 0 इदिबो जानो हागौ। जेनेबा नैयाव सोलायस्लुआ मा दं? x दं, अब्लाथाय इनि देरसिन पावारा मा 2 दङ। अब्लानो इयो मा? इनि डिग्रिया 2 जाबाय नै समानथाइना, अब्ला इखौनो मा होनगोन? जौगानाय समानथाइ होनगोन। दा इयाव जेरैहाय नै मोनसे समानथायाव नायनो थांबा a नि जायगायाव मा दं? 3 दं, b नि जायगायाव 5 दं, c नि जायगायाव 8 दं। नै मोनसे समानथायाव नायनो थांबा a नि जायगायाव मा दं? -2 दं, b नि जायगायाव मा दं? +7 दं, आरो c नि जायगायाव +3 दं। थिग बिदिनो नै मोनसे समानथायाव नायनो थांबाथाय मा? a नि जायगायाव 7, b नि जायगायाव 13, c नि जायगायाव +1 दं। बेफोरबायदि आरो। नै b नि जायगायाव मा दं इयाव? -13 आरो c नि जायगायाव मा दं? +1 बेफोरबायदि। अब्लाथाय बे जाबाय जौगानाय समानथाइ। अब्लाथाय दा जोंनो 1 नाम्बाराव जोंना ओरैबायदि सोंथि होदो, गाहायाव होनायफोरा जौगानाय समानथाइ नंगौना नङा नायग्रोम होनना बुंदो। दा जोंहा इयाव रमान नाम्बार 1आव माबा मोनसे सोंथि होनाय दं। बै सोंथिखौ जोङो नायनांगौ। दा सोंथिया माबायदि दं आं नायनि। दा जोङो रमान नाम्बार 1आव मा दं बेखौ नायबाय। x + 1 होल स्क्वायर इक्वल्स टु 2 × x - 3 दं ना। दा बे समानथाइखौ जों सेफायना नायगोन, ब्रेकेटफोरखौ गैया खालामजोबना नायगोन। ओमफ्राय ब्रेकेटफोरखौ सेफायजोबना नायनायाव जुदि जों मोनो जे बेनि देरसिन पावारा बा इनि डिग्रिया जुदि 2 थायोब्ला, अब्लानिया बे मोनसे जौगानाय समानथाइ जागोन। आरो जुदि बिनि पावारा जेनेबा 2 नङा, 1 जाबाय बा 3 जाबाय, 4 जाबाय, 5 जाबाय, बिदि जायोब्लाथाय मा जागोन? बे मोनसे जौगानाय समानथाइ जाहैनाय नङा आरो। दा जों बेखौ चेक खालामना नायनि, इ मोनसे जौगानाय समानथाइ नंगौना नङा। दा जोङो नायलांनोसै। दा जोङो बेखौ सेफायना नायनि ब्रेकेटफोरखौ। जोंनो मा होनाय दं? जोंनो दे x + 1 होल स्क्वायर दं इक्वल्स टु मा दं? 2 × x - 3। दा जों नैखौ आगसिनिखौ नायबा मा? मोनसे फर्मुलायाव गोलैनानै दं, a + b होल स्क्वायर जाना दं आरो। अब्ला फर्मुलाया मामोन जोंना? a स्क्वायर, फार्स्टआवनो a स्क्वायर फैयो, a नि जायगायाव x दं नालाय x नि स्क्वायर, प्लास 2ab 2 थाबाय ab, a नि जायगायाव x,
बिनि जायगायाव 1 दं होबाय प्लास मा फैयो b स्क्वायर बिनि जायगायाव 1 नालाय 1 नि स्क्वायर ओजाखौ सानजाब 2 into x twice x प्लास into माइनास माइनास आरो 2 into 3 6 एबार मा खालामगोन जोङो सानजाबजोबना होनि जाय जाय सानजाबनो दं x स्क्वायर थाबाय प्लास थाबाय 2 into 1 2 आरो x 2x प्लास 1 स्क्वायर अबसे 1 ए प्लास 2x को ओजा लाना फै माइनास 2x जाबाय ओमफ्राय माइनास 6 आ जों फैबा मा जागोन प्लास 6 जागोन इक्वल्स टु 0 दायो माबाफोर दाननो हायोबा दानदो प्लास 2x दं माइनास 2x दं केन्सेल एबार मा थाखो x स्क्वायर थाबाय प्लास 1 थाबाय प्लास 6 थाबाय अब्ला प्लास 1 प्लास 6 बेसे जाखो दाजाबा प्लास 7 इक्वल्स टु 0 अब्लाथाय दायाव नाय सोलायस्लुआ x दं देरसिन पावारा मा 2 थामहिनबा देरसिन पावारा 2 माने मा बे मोनसे समानथायनि डिग्रीया 2 जों लिरगोन जेराव देरसिन गोहोथि एबा डिग्रीया बेसे 2 बेनिखायनो डिग्रीया 2 नालाय मा नैयो मोनसे जौगानाय समानथाय आरो इखो सोरनिफ्राय मोनदो नैबेनिफ्राय मोनदो बेनिखायनो सोंथिखौ लिरना होनांगोन जे बे मोनसे जौगानाय समानथाय होनना बेनिखायनो x plus 1 whole square मा दं x plus 1 whole square equals to 2 मा दं x minus 3 आ मोनसे जौगानाय समानथाय नंगौ बे जाबाय अब्लानिया जोंहा जोब्बाय रमान नाम्बार 1 आ नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 2 खौ नायगोन मा दं सोंथिया नायनि जोङो एबार जोङो रमान नाम्बार 2 खौ लाबाय इयाव दं x स्क्वायर minus 2x equals to minus 2 into 3 minus x दं अब्ला जों बेखौ नायबाय x स्क्वायर minus 2x दं x स्क्वायर minus 2x दं आरो जों दं minus 2 into 3 minus x दं अब्ला इखौ नायबाय x स्क्वायर थाबाय minus 2x थाबाय ओजोंनिखौ सानजाबना लानि सिगाङाव जेबो गैया माने प्लास दं 3 नि सिगाङाव माइनास इनटु प्लास माइनास 2 into 3 6 माइनास इनटु माइनास प्लास आरो 2 into x twice x एबारथाय जों गासैखौबो आगसिखै लाना फैनि मा फैयो x स्क्वायर थाबाय माइनास 2x थाबाय इ माइनास 6 आ जों फैबा प्लास 6 प्लास 2x आ जों फैबा माइनास 2x इक्वल 0 जेबो गैला आगदाखै अब्ला मा थाखो x स्क्वायर थाबाय x आ बेसे दं नै माइनास 2 आरो x आ माइनास 2 होमबा माइनास 2 बेसे जाखो माइनास 4 ओमफ्राय नैबे प्लास 6 थाबाय इक्वल्स टु नैबे 0 जाबाय आरो अब्लानिया जोंहा बेयाव देरसिन पावारा मा सोलायस्लुआ x दं ओमफ्राय देरसिन पावारा बेसे 2 अब्लाथाय बेयाव देरसिन गोहोथि एबा डिग्रीया बेसे 2 आरो बेयाव देरसिन गोहोथि एबा डिग्रीया मा 2 बेनिखायनो मा जाहैबाय इ सोंथिया मा जागोन मोनसे जौगानाय समानथाय जागोन माने देरसिन पावार बा गोहोथिया 2 जायोब्लाथाय देरसिन गोहोथि बा डिग्रीया जुदि 2 जायो बे मा जायो जौगानाय समानथाय जायो बेनिखायनो इयाव मा जाबाय x स्क्वायर minus 2x equals to minus 2 into 3 minus x जाय सोंथि दं बे सोंथिखौ लिरबाय आ मोनसे जौगानाय समानथाय नंगौ बे जाहैबाय नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 3 आव फैनि रमान नाम्बार 2 आ थांबाय रमान नाम्बार 3 आव मा दं नायनि जोङो नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 3 खौ लाबाय रमान नाम्बार 3 आव दङ मा दं x minus 2 into x plus 1 ओजा दङ x minus 1 into x plus 3 अब्लाथाय मा खालामगोन जोङो ओजानिखौबो सानजाबना लागोन ब्रेकेट जो ब्रेकेट सानजाबनाय नालाय x जो खेबसे x plus 1 खौ सानजाब minus 2 जो खेबसे x plus 1 खौ सानजाब x जो सानजाब x plus 1 खौ खेबसे आरो minus 2 जो सानजाब x plus 1 खौ खेबसेबाव अब्ला मा जागोन आरो जोंबो x जो x plus 3 खौ सानजाब आरो minus 1 जो सानजाबना हो x plus 3 खौ दा जोङो सानजाबनोसै ब्रेकेटखौ सेफायजोबना होनोसै x into x x square
प्लस थाबाय x into 1 x माइनस थाबाय 2 into x 2x माइनस into प्लस माइनस 2 into 1 2 x into x x square प्लस थाबाय x into 3 3x माइनस थाबाय 1 into x x माइनस into प्लस माइनस 1 into 3 3 एबार जोङो दा दाननो हायो नामा आगसि आगदा माबाफोर इखोनाय दा नै जा प्लस x स्क्वायर केन्सेल ओमफ्राय बेलेगथ' दाननो हानाय गैला अब्ला मा थाखो x minus 2x बेसे थाखो x minus 2x minus x ओमफ्राय minus 2 थाबाय ओजोंहालाय 3x निफ्राय minus x मोनसे x दानख' जाबा बेसे 2x थागोन minus 3 थाबाय दा याव नायनो थांबाथाय जों इखो ओजा लाबोना जेबो साजायलायनाय मानायनि जेबो गोनांथियानो गैखाया मानो होनबा इयाव पावारखौ नाय पावारा मा देरसिन पावारा एक्सआ जेबो पावार गैया माने से या एक्सआ जेबो पावार गैया माने से माने देरसिन पावारा मा दं इयाव सेसो दं थामहिनबा इनि देरसिन पावारा 2 नङा 2 नङाबाथाय मा इयो मोनसे जौगानाय समानथाय नङा बेनिखायनो जों लिरगोन बेयाव देरसिन गोहोथि एबा डिग्रिया 2 नङा बेनिखायनो नैबे सोंथियाव मा दंमोन इखौ लिरना ला x minus 2 into x plus 1 equals to x minus 1 into x plus 3 आ मोनसे जौगानाय समानथाय नङा समानथाय नङा मोनसे जौगानाय समानथाय नङा बे जोब्बाय रमान नाम्बार 3 आबो जोब्बाय नेक्स्टआव जों रमान नाम्बार 4 आव थांलायगोन रमान नाम्बार 4 आव मा सोंथि दं जों नायनि नेक्स्ट जोङो सोंथि मोनसे लाबाय इयाव मा दङ x minus 3 into 2x plus 1 ओजा दङ x into x plus 5 दा जोङो आगसिनिखौ सानजाबनि आगदानिखौ सानजाबना लानि नैबे x जो सानजाबगोन जों 2x plus 1 नैबे minus 3 जो सानजाबगोन 2x plus 1 खौ ओजोंनिखौ सानजाबखानो हागोन ब्रेकेट सेफायखानो हागोन x into x x square प्लस थाबाय x into 5 5x जागोन एबार जोङो जानखौ ब्रेकेट सेफायना होनसै x जो 2x सानजाबा मा जागोन नैबे 2 थाबाय x into x x square जाबाय प्लस थाबाय x into 1 x जाबाय नैयाव माइनास थाबाय 3 into 2 6 ओमफ्राय x थाबाय माइनास into प्लस माइनास ओमफ्राय 3 into 1 3 ओजा x स्क्वायर थाबाय प्लस 5x थालायबाय नेक्स्ट जोङो ओजोंहा दाजाबखानो हायो माबाफोर दाजाबनो दंबाथाय जों नायनि नैबे 2x स्क्वायर थाबाय ना x आ बेसे दं x आ नैबे सिगाङाव जेबो गैया माने 1 आरो प्लस 1 ओमफ्राय x नि सिगाङाव मा दं माइनास 6 होनबा प्लस 1 निफ्राय माइनास 6 थांबा बेसे माइनास 5 माने माइनास 5x थागोन आरो इ मोननैया दाजाब दानख' बानायबा माइनास 3 थाबाय ओजा थाबाय x स्क्वायर लाबोखानोबा इयो ओजानि x स्क्वायरआ आगदाखै प्लस नालाय ओजा फैबा माइनास जाबाय माइनास x स्क्वायर आरो 5x आ जों फैबा माइनास 5x जाबाय ओजों जेबो गैला 0 जाबाय आगदाखै एबार जों नायनि x स्क्वायरआ बेसे x स्क्वायर सिगाङाव नैबे प्लस 2 दं नै x स्क्वायर सिगाङाव माइनास 1 जेबो गैया माने माइनास 1 इयो माइनास 2 माने अब्लाथाय 2 माइनास 1 बेसे 2 माइनास 1 1 माने 1x स्क्वायर थागोन इनिफ्राय इखो दानख'बा 1x स्क्वायर माने मा x स्क्वायर ओमफ्राय x आ बेसे x नि सिगाङाव माइनास 5 दं x नि सिगाङाव माइनास 5 दं माइनास 5 बेसे जाखो माइनास 10 जाबाय माइनास 10x जाबाय ओमफ्राय मा फैबाय माइनास 3 फैबाय इक्वल्स टु 0 थाबाय मा थागो जोंहा 2x स्क्वायर निफ्राय x स्क्वायर थांनायाव x स्क्वायर थाबाय माइनास 5x माइनास 10x माइनास 3 थाबाय अब्ला याव देरसिन पावारा मा देरसिन पावारा x आव नाय नै देरसिन पावारा मा 2 आ देरसिन जेराव देरसिन गोहोथि जेराव देरसिन गोहोथि एबा डिग्रिया बेसे 2
जेराव माने देरसिन पावार एबा डिग्रिया 2 आरो अब्ला डिग्रिया 2 बाथाय मा जायो मोनसे जौगानाय समानथाय जायो बेनिखायनो नै सोंथिया मोनसे जौगानाय समानथायखौ बुजायदो बेनिखायनो मा दंमोन x - 3 into 2x + 1 equals to x into x + 5 आ मोनसे जौगानाय समानथाय x - 3 into 2x + 1 ओमफ्राय x into x + 5 आ मोनसे जौगानाय समानथाय बे मोनसे जोब्बाय 4 नाम्बारनिया नेक्स्टआव जों 5 नाम्बाराव थांलायनि 5 नाम्बारावबा मा दं नायनि जोङो एबार जोङो रमान नाम्बार 5 खौ नायनि बे मोनसे जौगानाय समानथाय नंगौना नङा मा होदो जोङो 2x - 1 into x - 3 equals to x + 5 into x - 1 दं दा जों बेखौ सानजाबना लानि 2x जो x - 3 सानजाबना ला x - 3 ओमफ्राय -1 जो x - 3 खौ सानजाबनानै ला x - 3 ओजोंबो मा x जो x - 1 खौ सानजाब थिग बिदिनो +5 जो x - 1 खौ सानजाब दानिया ब्रेकेटफोरखौ सेफायना हो 2x जो x सानजाब मा जागोन 2 आथ' 2 थाबायानो x into x x square माइनासा थाबाय ओमफ्राय 2 into 3 6 ओमफ्राय x दंदेरो थाबाय माइनास थाबाय 1 into x x माइनास into माइनास प्लास 1 into 3 3 ओजोंआ x into x x square माइनास थाबाय x into 1x प्लास थाबाय 5 into x 5x प्लास into माइनास माइनास ओमफ्राय 5 into 1 5 अब्लाथाय जों एबार नायनि 2x स्क्वायर थाबाय इयाव बेसे थाखो x आ x नि सिगाङाव -6 आरो इनि सिगाङाव जेबो गैया माने 1 -1 -6 -1 -7 -7x जाबाय +3 थाबाय ओजोंहा x स्क्वायर थाबाय इयाव -1 +5 निफ्राय -1 थांबा बेसे +4x ओमफ्राय -5 थाबाय जों मा खालामगोन एबार आगदाखै जेसे दं गासै आगसिखै लाना फैजोबगोन जों 2x स्क्वायर थाबाय माइनास नैबे 7x थाबाय +3 ओजोंना जों फैबा -x स्क्वायर जाबाय -4x जागोन नैबे -4x +4x जा फैबा माइनास आरो नैबे -5 आ जों फैबा +5 जागोन इकुवेल 0 x स्क्वायरा बेसे थाखो नायनोसै x स्क्वायर मोननै आरो इ मोनसे इ -1 माने 2 - 1 बेसे 1 माने 1x स्क्वायर थालांगोन इ मोननैजो दाजाब दानख' बानायबा 1x स्क्वायर माने मा x स्क्वायर x आ बेसे -7 दं आरो इयाव बेसे -4 दं -7 -4 बेसे -11 -11x इ मोननैया एबार नैबे माखौ नायनि +3 +5 बेसे जाखो +3 +5 +8 इक्वल्स टु 0 जाबाय आरो अब्लानिया जोंहा इ मोनसे समानथायाव नाय इ मोनसे समानथायाव देरसिन पावारा मा x फोरखौ नाय देरसिन पावारा मा नै पावारा इयाव 2 दङ ना 2 आनो देरसिन नैनाथ' जेबो गैया माने 1 अब्लाथाय बेयाव जेराव देरसिन गोहोथि एबा डिग्रिया बेसे 2 आरो देरसिन पावार बा डिग्रिया जुदि 2 जायो अब्लाथाय मा जायो मोनसे जौगानाय समानथाय जायो बेनिखायनो नै मोनसे जौगानाय समानथाय बेनिखायनो मा दंमोन 2x - 1 x - 3 इक्वल दं लिरबाय x + 5 दं x - 1 दं x + 5 into x - 1 आ मोनसे जौगानाय समानथाय नंगौ अब्लानिया जोंहा रमान नाम्बार 5 आबो जोब्बाय नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 6 नायगोन रमान नाम्बार 6 आव मा दं जों नायनि सोंथिखौ नेक्स्ट मोनसे जोङो 6 नाम्बारखौ लालायबाय रमान नाम्बार 6 मा दं इयाव x स्क्वायर + 3x + 1 ओजा दङ इक्वल्स टु x - 2 होल स्क्वायर दा जोङो नैबे आगसिनिया मा दं लिरबाय x स्क्वायर + 3x + 1 दं ओजोंनिया मा दं x - 2 होल स्क्वायर माने मा a - b होल स्क्वायर बायदि जाना दं a नि जायगायाव x दं b नि जायगायाव 2 दं अब्ला a - b होल स्क्वायर फर्मुलाया मा फार्स्टआवनो a स्क्वायर फैयो a नि जायगायाव x दं नालाय x स्क्वायर जाबाय
माइनास 2 ab माइनास 2ab a नि जायगायाव x b नि जायगायाव 2 दं प्लास b स्क्वायर b नि जायगायाव 2 नालाय 2 स्क्वायर जाबाय अब्लाथाय जों नायनि बेयाव मा थाखो नै आगसि आगदा जुदि जों नायनो थाङोबाथाय मोनसे केन्सेल खालामनो हानाय दं इयाव नैबे x स्क्वायर दंना आरो नैबे आगदाखैबो x स्क्वायर दं अब्ला मा थाखो इयाव 3x थाबाय प्लस 1 थाबाय 3x प्लस 1 आरो ओजों मा थाखो माइनास 2 into 2 4 4x प्लस 2 स्क्वायर बेसे 4 दा इयाव मोनसे खोथा दा बेयाव नाय इखो जों ओरैनो साजायबाय थानानै गोलाव खालामनो गोनां जेबो खोथा फैया मानो होनबा जोंहा मेइन खोथाया जाबाय दे इयो जौगानाय समानथाय नंगौना नङा बेखौसो नायनाय दा बेयाव जों नायगोन जे इनि देरसिन पावारा मा जाखो देरसिन पावाराथ' x नि पावाराव 1 नै x नि पावाराव मा दं 1 दं अब्लाथ' इयाव माने दाजाब दानख'आवथ' आरो पावारा बाराया बेनिखायनो मा जाबाय इनि पावारा 2 जाहैखाला बेनिखायनो इयाव जिहेतु पावारा 2 नङा नालाय देरसिन पावारा 2 नङा नालाय इ मोनसे जौगानाय समानथाय जाहैखाला बियो बेनिखायनो जों लिरगोन जेराव देरसिन गोहोथि एबा डिग्रिया 2 नङा बेनिखायनो नैबे समानथाया मोनसे जौगानाय समानथाय नङा बेनिखायनो x स्क्वायर प्लस 3x प्लस 1 इक्वल्स टू x माइनस 2 होल स्क्वायरा मोनसे जौगानाय समानथाय नङा बे मोनसे जौगानाय समानथाय नंला एबार जोङो नेक्स्ट मोनसेखौ नायगोन 7 नाम्बारालाय मा दङ बेखौ नायनि जों एबार नेक्स्ट जोङो रोमान नाम्बार 7 लाबाय बेयाव होदो x प्लस 2 होल क्यूब इज इक्वल्स टू 2x into x स्क्वायर माइनस 1 बियो मोनसे जौगानाय समानथाय नंगौना नङा जों इखौ चेक खालामनांगौ जों नाय ओजोंहा आगसिथिं दं x प्लस 2 होल क्यूब थामहिनबा a प्लस b होल क्यूब बायदि जाना दं इयो अब्लाथाय a प्लस b होल क्यूब फर्मुलाया मामोन फार्स्टआवनो a क्यूब फैयो a नि जायगायाव x दं नालाय a क्यूब x क्यूब जाबाय प्लस ओमफ्राय मा फैयोमोन थ्राइस a स्क्वायर b थ्राइस a स्क्वायर a नि जायगायाव x दं नालाय x नि स्क्वायर ओमफ्राय b लिरबाय प्लस नेक्स्ट मा फैयोमोन थ्राइस a b स्क्वायर a नि जायगायाव x दं नालाय x होबाय b स्क्वायर b नि जायगायाव 2 दं नालाय 2 नि स्क्वायर प्लस उनाव मा फैयो b क्यूब b नि जायगायाव 2 दं बेखायनो 2 क्यूब फैगोन आरो आगदानिखौ जोङो सानजाबना हो 2 इयाव जेबो गैया माने 1 2 into 1 2 आरो x जो x स्क्वायर सानजाबबा x क्यूब ओमफ्राय इयाव प्लस जेबो गैया माने प्लस into माइनास माइनास 2x जो 1 सानजाबबा 2x आनो आरो अब्लानिया जों दा बेयाव मा केन्सेल खालामनो हायो बेफोरखौ नायगोन जेनेबा माफोर हायो नामा केन्सेल खालामनो नायनि x क्यूब थाबाय प्लस इयाव 3 into 2 बेसे 6 जाबायना x स्क्वायर थाबाय प्लस इयाव 3 थाबाय x थाबाय 2 स्क्वायराव बेसे 4 प्लस 2 क्यूबाव बेसे 8 2x क्यूब थाबाय माइनास 2x थाबाय दा बेयाव जोंहा पावारा जोंनियाव पावारखौ फिसा खालामनो हानाय मा गैया जायखिजाया आङो सानजाबजोबनो हाखानि नै मा दं x क्यूब थाबाय ना प्लस 6x स्क्वायर थाबाय प्लस थाबाय 3 into 4 बेसे 12x प्लस ओमफ्राय 8 थाबाय ओजों फैबाथाय माइनास 2x क्यूब जाबाय बे माइनास 2x आ जों फैबा प्लस 2x जाबाय ओजा जेबो गैला 0 नायनि जों x क्यूबा बेसे जाखो नै मोनसे x क्यूब माइनास 2x क्यूब माइनास 2 निफ्राय प्लस 1 थांबा बेसे माइनास 1 माने माइनास 1x क्यूब मोन आरो माइनास 1x क्यूब नि ओंथिया मा माइनास x क्यूब ओमफ्राय x स्क्वायरा बेसे थाखो x स्क्वायरा नैनोल' 6x स्क्वायरल' प्लस 6x स्क्वायर x आ बेसे नै प्लस 12 आरो नैबे प्लस 2x प्लस 12 प्लस 2 बेसे प्लस 14 प्लस 14x ओमफ्राय अनजिमा हिसाबै नैबे 8 ल' दं प्लस 8 इक्वल 0 अब्लाथाय बेयाव नाय देरसिन पावार मा दं इना 1 नैबेना 2 नैबे x निया बेसे 3 थामहिनबा 2 नङा बेनि देरसिन पावारा 2 नङा नालाय जेराव डिग्रिया देरसिन पावारखौ आं डिग्रिल' लिरबाय बेसे देरसिन पावार लिरबाय थानो देरसिन गोहोथि
बेयाव देरसिन गोहो देरसिन बेयाव डिग्रीया 3 थामहिनबा थामहिनबाखौ माजों फोरमायो that is I dot E dot कमा थामहिनबा मा 2 नङा मा जाबाय जे इयाव देरसिन पावारा मा 3 बेयाव डिग्रीया 3 थामहिनबा I dot E dot कमा बेनि ओंथिया मा थामहिनबा जों थामहिनबाखौ I dot E dot कमा जोंबो फोरमायो थामहिनबा 2 नङा नालाय मा बेनिखायनो जौगानाय समानथाय नङा नैबेयो बेनिखायनो x plus 2 whole cube equals to 2x x square minus 1 आ मोनसे जौगानाय समानथाय नङा बे जाहैबाय अब्लानिया जोंना बेबो थांबाय 7 नाम्बारनियाबो आरो मोनसे दंबावो 8 नाम्बारनि बेखौबो नायगोन जों 8 नाम्बारनिया जौगानाय समानथाय नंगौना नङा नायनि नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 8 खौ नायनि मा दं इयाव x cube minus 4x square minus x plus 1 दं आगदाखै दङ x minus 2 नि whole cube अब्लाथाय इखौ नायबाय आगसिथिं दं x cube minus 4x square minus x plus 1 ओजा दङ x minus 2 whole cube अब्लाथाय मा जाबाय मोनसे फर्मुलायाव गोलैबाय माने a minus b whole cube फर्मुलायाव गोलैबाय दा a minus b whole cube फर्मुलाया माबायदिमोन a minus b whole cube फर्मुला बेयो ओरैबायदिमोन जे a cube a नि जायगायाव x दं नालाय x cube फैबाय a cube minus thrice a square b a नि जायगायाव x फैयो स्क्वायर थाबाय b नि जायगायाव 2 दं नालाय 2 बाय प्लस thrice a b square a नि जायगायाव मामोन x b square b नि जायगायाव 2 नालाय 2 नि स्क्वायर ओमफ्राय मा फैयोमोन माइनास मा फैयो b क्यूबआ सोर 2 नि क्यूब जागोन b नि जायगायाव 2 दं नालाय अदिके मा जाबायो a cube minus thrice a square b plus thrice a b square minus b cube बेफोरबायदि फर्मुलायाव गोलैबायो दा होमबाथाय जोंनियाव माफोरा दाननो हायो नामा आगसि आगदा नायनि प्लस x क्यूब कैंसिल मा थालांखो माइनास 4x स्क्वायर थाबाय माइनास x थाबाय आरो प्लस 1 थाबाय नै बेखिनिया इक्वल थाबाय ओजा मा थागो माइनास 3 into 2 6x स्क्वायर मा थागो इयाव प्लस थाबाय 3 थाबाय x थाबाय 2 स्क्वायराव बेसे 4 माइनास थाबाय आरो 2 क्यूबाव बेसे 8 आबार जोङो नायनि माइनास 4x स्क्वायर माइनास x प्लस 1 इक्वल्स टू माइनास 6x स्क्वायर इयाव मा थाखो प्लस थाबाय ओमफ्राय 3 into 4 जा 12x माइनास 8 थाबाय एबार गासैखौबो आगसिखै लाबोजोब मा फैयो माइनास 4x स्क्वायर माइनास x प्लस 1 माइनास 6x स्क्वायर जों फैबा प्लस 6x स्क्वायर जागोन प्लस 12 जों फैबा माइनास 12x माइनास 8 जों फैबा प्लस 8 जागोन इक्वल्स टू 0 अब्लाथाय नायदो x स्क्वायरा बेसे जाखो नायनि इयाव दङ x स्क्वायर सिगाङाव माइनास 4 इ दं प्लस 6 होमबा प्लस 6 निफ्राय माइनास 4 थांबा बेसे प्लस 2 थामहिनबा x स्क्वायरा प्लस 2x स्क्वायर जागोन 2x स्क्वायर x आ बेसे थाखो नायनि x आ नैनि सिगाङाव जेबो गैया माने 1 दं आरो माइनास 1 माइनास दं नालाय माइनास 1 आरो इ जाबाय माइनास 12 माइनास 1 माइनास 12 माइनास 13 गतिके माइनास 13x जागोन इयो माइनास 13x अनजिमा खिनिया मा दं प्लस 1 दं प्लस 8 दं बेसे जाखो प्लस 1 प्लस 8 प्लस 9 इज इक्वल्स टू 0 अब्लाथाय बेयाव नाय देरसिन पावारा मा x नि पावार जेबो गैया माने 1 इनि देरसिन आरो नै x नि पावारा बेसे 2 अब्ला सोर देरसिन 2 आ देरसिन पावारा जेराव डिग्री देरसिन पावारखौ डिग्री ल' खाबाय आं जेराव डिग्रीया बेसे जेराव डिग्रीया 2 बेनिखायनो नैबे समानथाया मा जागोन मोनसे जौगानाय समानथाय बेनिखायनो x क्यूब माइनास 4x स्क्वायर माइनास x प्लस 1 इक्वल्स टू x माइनास 2 होल क्यूबा मोनसे जौगानाय समानथाय नंगौ
समानथाय नंगौ बे आरो दारि होबाय अब्लाथाय जोंना जितु 8 नाम्बारमोन बेबो जोब्बाय थामहिनबा 1 नाम्बारनि मोनफ्रोमबो सानखान्थिखौनो जों बानायजोब्बाय आरो बे जोबनायजों लोगोसे गासैखौबो आं फिन खेबसे साबायखर बावनानै दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।